खुलुमनाय जासिबाय। पर्टेल खौरांगिरि आरो खौरां पर्टेल खौरां नायगिरि साफ्रोम नोगोरारि रायजो राजाफोरनिसिम इंराजि गोदान बोसोर 2025 इं मायथाइनि बड'लेण्डआव थानाय, आसामाव थानाय, भारतआव थानाय आरो मुलुगाव थानाय साफ्रोम बर' सुबुंफोरनिसिम लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय आं गिबियाव जासिबाय। फैबाय थानाय गोदान बोसोरा जोङो सुबुं माहारिनि साफ्रोमबोनि जिउआव गोजोन, खौसेथि, अनलायनाय, फोथायलायनाय जों बेखौ मोननो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। गोदान बोसोरनि गेजेरजों गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जे हारिमु, सुबुं आरो गुबुन गुबुन खौसेथि आरो बायदि रोखोम खौसेथि आरो दावगानाय गोसो गोहोजों लोगोसे खौसेथि गायसननो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। गोदान बोसोरनि गेजेरजों गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गोदान मोन्दांथि, गोदान खाबुफोर, गोदान सिमांफोर, गोदान जागायजेननाय, गोदान नोजोर आरो गोदान मिसनफोर लानानै दावगालांनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। आरो गोदान बोसोरनि गेजेरजों भारत, आसाम आरो बड'लेण्ड ओनसोलखौ रैखाथि, थामोनथाय आरो जौगाथाय गायसननायजों लोगोसे गोदान मुलुग, बिकसित भारत, भाइब्रेन्ट बड'लेण्ड, स्मार्ट बड'लेण्ड, जौगाखां बड'लेण्ड आरो गोहोगोरा बड'लेण्ड दानो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। 2020 इं मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ 100% मावफुंनो बिथांखि लानायनि थाखाय जों जेब्लाबो दावगाबोनांगोन। बेफोरनि गेजेराव गामि सोसननाय, सिमा बारायनाय, समस्ति बारायनाय, फसंथानफोर गायसननाय आरो थोंजों रांखान्थि गायसननाय, थिसनथाइ आरो गोबां दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जों बयबो खौसेयै दावगाबोनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामो। आरो जोङो गोदान बोसोरजों जोंनि जे रंजानाय, जे रंजाथाइ, बेखौ खालामनो थांनायाव जोंनि साफ्रोमबोनि जिउआव जाहाथे जेंना नुजाथिया बा जोंनि साफ्रोमबोनि जिउआव जाहाथे खैदां खैफोद फैया, जोंनि जिउआ जाहाथे मोजाङैनो से बोसोराव जोङो बारग'लांनो हायो, बिनि थाखाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन। आरो आङो साफ्रोम नोगोरारि रायजो राजाफोरखौ आङो गंग्लायै आं खावलायगोन आरो आं मिजिं खालामगोन, गोदान बोसोरनि थाखाय जों फैबाय थानाय समाव मोजां बिथांखि, मोजां नोजोर लानानै जोङो दावगालांनो हानांगोन। जोंनि आदर्श सानस्रि आरो मोन्दांथि आरो दाजाबथियारि सानस्रिखौ लानानै जों जेब्लाबो दावगालांनो हानांगोन। बेजोंसो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलखौ जों गेरेमसा आरो जेब्लाबो जोङो साबना हामनाय जों लुखांनो हागोन, आं बेखौ मिजिं खालामो। दा बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गोदान बोसोरनि अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय, खुलुमनाय बयनिसिमबो जासिनायखौ आं जासिबाय। गोजोन्थों।